लीटर का तेल खरीदने मेरे घर पे पैसा नहीं था और कहीं ना कहीं मुझे फैमिली को देख के बहुत ही ज़्यादा बुरा लगता था। जो लोग पहले ताना मारा करते थे, जो लोग बोलते थे कि ये तो एक सब्जी वाली की बेटी है, ये कुछ नहीं कर पाएगी, आज उसी लड़की ने कर दिखाया। नमस्ते, खुलुमबाई। मेरा नाम पूजा बोरो है और मैं आसाम के एक छोटे से गांव चारद्वार से हूँ। पूजा बर'नि लाइफस्टाइल भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनबाय आरो जोबोद मोजांबो मोनबाय। गासिबो सिनायखायो जानांगौ मुंदांखा इउटुबार पूजा बर'। बेयाव गोबां बाथ्रा ओंखारदों, माने जोबोद दुखुनांथाव। जोंहा पुर फेमिलि एबा गोरिब फेमिलिया सासे मानसि जानो गोनांबा एबा सासे गावनि लाइफआव साक्सेस जानो गोनांबा, गावनि बिमा बिफानि गावनि साक्सेस जानो गोनांबा मा खालामनांगौ? जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। मुंदांखा इउटुबार पूजा बर'। बेयाव गोबां बाथ्रा दोङो आरो भिडिअखौ नायनानै जोबोद दुखु मोनदों आरो मोजांबो मोनदों। जों गोरिबा एबा पुर फेमिलि होनोबा गावनि बिमा बिफानि आरो गावनि लाइफनि बागै साननानै साक्सेस जानो गोनांबा जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। सासे पुर फेमिलिया माने गोरिब फेमिलिया गावनि मुंखौ लाखिनो थाखाय, गावनि बिमा बिफानि मुंखौ लाखिनो थाखाय जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। दा नैबे पूजा बर'नि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। पूजा बर'आ सोर बेयावनो नोंथांमोना सिनायनो मोनगोन आरोना। बियो गोबां भिडिअनि गेजेरजों भिडिअ ब्लगबो होबाय थायो। दा नैयाव मोनसे लाइफ स्टाइलनि बागै गावो उन्दै फेमिलिनिफ्राय माबायदि गेदेर फेमिलि जाबोखो, माबायदि साक्सेस जाबोनो हाखो, बिथाङा नै भिडिअनि गेजेराव माने फोरमायजोबगोन आरोना। दा नोंथांमोना नायलांदो, आङो बिनिनो एसे आपडेट लानानै फैनाय जाबाय। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना। दा जोबजासिम नायलांनोसै जोङो पूजा बर'आ गावनि लाइफ स्टाइलनि बागै मा बुंखो। दा नायलांसै थुदो। असम के एक छोटे से गांव से निकलकर जोश टॉक्स के इस मंच तक पहुंचना मेरे लिए बहुत बड़ी बात है। सो फर्स्ट ऑफ ऑल मैं जोश टॉक्स को अपने दिल से धन्यवाद बोलना चाहूँगी। उन्होंने मुझे मौका दिया कि आज मैं इस स्टेज पे आके अपनी जर्नी के बारे में बात कर सकूँ। सो मेरी जर्नी स्टार्ट होती है वहाँ जहाँ मैं चारद्वार पे थी एंड मेरे साथ मेरे माँ, पापा एंड मेरे एक छोटे भाई थे। एंड सडनली अ सिचुएशन कम्स वेयर माय फादर एक्सपायर्स व्हेन आई वाज 3 years old and my brother was 7 to 8 months. And as my father was a driver, he lost his life in an accident. And तब स्ट्रगल हमारा स्टार्ट हुआ। My mom, she was a single parent because there were no family support, neither from my father's family nor from my mother's family. तो माँ जो थी वो बहुत ही ज़्यादा अकेली पड़ गई थी, बिना कोई फैमिली सपोर्ट के। उनके पास डैड नहीं थे। 2 छोटे बच्चों को लेके हैंडल करना बहुत ही ज़्यादा एक टफ सिचुएशन था उनके लिए। एंड सभी को पता होगा एक सिंगल पेरेंट होना इज़ नॉट एन ईजी टास्क। एंड बीइंग अ डॉटर मेरे लिए भी बहुत ही ज़्यादा टफ रहा है। इवन दो आई डोंट रिमेंबर कि उस वक्त कैसा था क्या नहीं था। बट देन जब मेरी माँ जब उन्होंने शादी नहीं की थी तो वो रेंट पे रहे। दे आर वर्किंग इन अ कॉटन मिल विद 2 of her रूममेट्स जिनके साथ वो शेयरिंग पे रहती थी। बोथ ऑफ देम वेर अनमैरिड। तो उन्होंने डिसाइड किया कि वो शादी ना करे और हमें पालें। तो वहाँ से जर्नी स्टार्ट होती है विदाउट फादर, मेरे 3 माँओं की कहानी, जहाँ मेरे माँ के साथ उनकी जो सिस्टर्स थे, जो ब्लड रिलेशन भी नहीं थे उनके, बट दे वर लाइक देयर ओन रियल सिस्टर्स। तीनों ने साथ मिलके हमें पढ़ाया। हमारा जो ट्राइब है बोडो ट्राइब, हमारे ट्राइब में ये होता है कि हम वाइन प्रिजर्व करते हैं घर पे। तो इनिशियली एकदम स्टार्टिंग में जब हम छोटे से थे तो उन्होंने वाइन प्रिजर्व करना स्टार्ट किया घर पे, सूअर पालना स्टार्ट किया एंड मुर्गियाँ जो होते हैं वो पालना स्टार्ट किया। उन्हें बेचते थे, वाइन प्रिजर्व करके वो बेचने के लिए दूर दूर तक जाते थे, हमें पीठ में लेके जाते थे ताकि वो कुछ पैसे ला के हमें पढ़ा सकें। उसके बाद मेरी माँ ने सब्जी की दुकान जो है वो स्टार्ट करना चालू कर दिया, जहाँ वो सब्जियाँ ला के बेचती थी। अब सारा कुछ हो गया था। मेरे घर में इलेक्ट्रिसिटी नहीं थी, जिसके कारण हम घर पे लाइट्स के आगे बैठ के जब माँ चूल्हे में खाना बना रही होती थी, क्योंकि हमारे पास गैस भी नहीं था। उसके बाद जब मैं क्लास 8 पे थी मुझे एक फ़ोन मिला, जहाँ पे मैं ट्यूशन लेती थी। वहाँ की जो टीचर है उन्होंने मुझे एक फ़ोन दिया ये कह के कि तुम मेरी जो स्टूडेंट्स है उनको डांस सिखाओ। एंड मुझे तब स्मार्टफोन यूज़ करना नहीं आता था। उन्होंने मुझे बताया कि ऐसा ऐसे यूज़ करते हैं, तुम इसमें से डांस देख के उनको प्रैक्टिस कराना। उसके बाद 2021 में जब कोविड स्टार्ट हुआ तो बहुत ही ज़्यादा डिफ़िकल्टीज़ आई, क्योंकि घर पे 1 लीटर का तेल खरीदने भी मेरे घर पे पैसा नहीं था। और
कहीं ना कहीं मुझे फैमिली को देख के बहुत ही ज़्यादा बुरा लगता था। अब मैंने 10th तो पास कर दिया था। 10th पास करने के बाद मुझे एक अच्छा स्कूल में एडमिशन लेना था। तो माँ लोग का सिचुएशन वैसा था कि वो लोग उतना ज़्यादा भी अफोर्ड नहीं कर सकते हैं कि मुझे अच्छा सा एक बड़ा स्कूल में भेजे। बट मुझे ये था कि अब मुझे करना है, तो मैं पार्ट टाइम जॉब्स बहुत ही ज़्यादा ढूंढती थी। कोई भी अगर रास्ते पे कुछ पेपर्स दे रहे होते हैं, मैं वो उठा लेती थी, उस पर कॉल करती थी कि हाँ मैंने ये देखा है, जॉब मिलेगा या फिर कुछ भी मुझे दे दो, ऐसा करके। लेकिन मुझे कहीं पे भी जॉब नहीं मिली। उसके बाद मैं एक स्कूल पे गई कॉन्वेंट 10th पास होने के बाद। वहाँ पे जाके मैंने प्रिंसिपल से पूछा कि एडमिशन वगैरह कितने कितने का है एंड फीस स्ट्रक्चर क्या है। तो उन्होंने मुझे बताया कि ऐसा ऐसा है एंड द प्राइस वाज वेरी हाई, बहुत ही ज़्यादा था। एंड मैंने उनसे बोला कि मुझे कंसेशन चाहिए। मैंने उनको सारा फैमिली स्टोरी बताई कि मेरे घर पे कोई नहीं है, ये वो। एंड देन उन्होंने मुझे 50% कंसेशन दिया, जिसकी वजह से मैं वो स्कूल पे पढ़ पाई। एंड कॉन्वेंट पे ये था कि वहाँ पे हमें इंग्लिश बोलना है, अच्छा स्कूल है, सारे अच्छे बैकग्राउंड से स्टूडेंट्स आए हुए हैं। एंड कहीं ना कहीं मुझे भी ऐसा लगता था कि हाँ अब मैं सही जगह पे हूँ, अब मुझे अच्छा एक नॉलेज मिलेगा या फिर मैं कुछ अच्छा सीख पाऊँगी। अब ना सब्जी का दुकान चल रहा है, अब ना मेरे पास कुछ है, तो कुछ ना कुछ तो करना है ताकि मैं अपना पढ़ाई कंप्लीट कर पाऊँ और साथ ही माँ लोग को कुछ अच्छा एक दे पाऊँ। मैंने अपना यूट्यूब चालू किया, जिसके थ्रू मैंने कैमरा के आगे बोलना शुरू किया। उसके बाद मैंने सोचा कि हाँ अब मैं इंटरव्यू दे सकती हूँ। तो उसके बाद मैंने घर से 5 आवर्स के डिस्टेंस पे ट्रैवल करके ट्रेन से मैं घर से दूर गुवाहाटी जाती थी इंटरव्यू देने के लिए। 1 हफ्ते के बाद मुझे मेल रिसीव हुआ, मुझे दिखा कि वहाँ पे ग्राउंड स्टाफ के लिए था। तो मुझे बहुत ही ज़्यादा बुरा फील हुआ, क्योंकि मैं इंटरव्यू देने गई थी कैबिन क्रू के लिए और मुझे अपॉर्चुनिटी मिला कि मैं ग्राउंड स्टाफ के लिए जाऊँ, और मुझे ग्राउंड स्टाफ पे नहीं जाना था। मैंने अपने फ्रेंड्स से बात किए, मैंने अपने घर वालों से बात किए, तो उन्होंने भी मुझे बोला कि चले जाओ, क्योंकि अभी अगर एक मौका मिल रहा है तो उस पे चले जाओ। तो आई वाज लाइक कि नहीं, मुझे नहीं जाना है, मुझे जो चाहिए मैं वही करूँगी, मैं ग्राउंड स्टाफ के लिए नहीं जाऊँगी। तो मैंने वो जो अपॉर्चुनिटी था मैंने उससे रिजेक्ट कर दिया। उसके बाद भी मैंने दोबारा से ट्राई किया। उसके बाद मैं गई दोबारा से इंटरव्यू देने के लिए, मैं और मेरी 2 कॉलेज की फ्रेंड, उनके साथ मैं गई। घर से फिर से गुवाहाटी में चली गई। उसके बाद जब मैंने वहाँ पे इंटरव्यू दिया, मैं फर्स्ट राउंड में रिजेक्ट हो गई। तो कहीं ना कहीं मुझे ये लगता था कि अब तो नहीं, मैं गिव अप नहीं करूँगी। 2 बार हो गया, अब मैं दोबारा दूंगी, चाहे 10 बार हो, 20 बार हो, मुझे इंटरव्यू क्रैक करना ही है। मैंने दोबारा से जॉब्स ढूंढने चालू कर दिए तेजपुर पे, कहीं पार्ट टाइम जॉब मिल जाए या फिर कुछ भी मिल जाए। मैं शॉपिंग मॉल्स वगैरह पे जाती थी कि मुझे जॉब दे दो। नहीं मिला। मैंने वहाँ पे रूम लिया, जो कि एक 6,000 का रूम था और मेरा सैलरी था 10,000 रुपये। तो मुझे घर पे भी भेजना था, मुझे खुद को भी देखना था और मुझे अपना काम भी स्टार्ट करना था। तो मैंने सोचा कि क्यों ना मैं इसी पे, मतलब यही जो जॉब है इसको करके मैं शायद ही इंटरव्यू दे के मैं सेलेक्ट हो सकती हूँ। तो मुझे लगा कि मैं इसी पे काम करूँगी और मैंने ND24 न्यूज़ चैनल पे काम किया। मैंने 3 महीने वहाँ पे काम किया। सो गासैबो भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय पुजा बर'आ मा बुंखो। जोबोद मोजां मोनदों बिथाङा जे एसे उन्दै लेभेलनिफ्राय गोदोरसिम लेभेलालागै थांनो हादों। दा बिथांखौ जोबोद साबायखर बुंनांगोन। मानो होनोबा जोंहा गोरिबफोरा बेबायदिनो माने जेखौ सानो बे जाया, जेखौ हास्थायो नांगौ बायदि मोना, थिग बेबायदि जायो। आरो नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों, जोङो गोरिब होननानै गोरिबै थाबाय थानो दा जुजि नोंथांमोना माबा मोनसे खामानिखौ साक्सेस खालामनो थाखाय ओरैबायदि नाजानांगोन, बे खामानिखौ नोंथाङा साक्सेस जायागौमानि नोंथाङा हारिना थानो नाङा आरोना। दा जेरै पुजाया हारिना थायासै, बिथाङा गावनि पुवर फेमिलिनिफ्रायनो रिच फेमिलि जाबोनो हमदों, थिग बेबायदि जायो आरोना। दा गोबां बेबायदिनो गोरिबनि दुखुआसो बुजि मोनो। गोरिब मानसिया गावनि बिमा बिफानि मान सन्मानखौ आरो गावनि इयुननि थाखाय, लाइफनि थाखाय दानो थाखाय जों गोरिब फेमिलिफोरा जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। बेखौ गोरिबासो मोनथिगौ आरोना। गोरिबनि मेगन मोदैखौ रावबो सिनाय मोना। बेनिखायनो गोरिबा जायखौ जि हास्थायो बेखौ जोबोद हास्थायनानै मोननायखौ जोङो जोबोद गिदिर साबायखर बावनांगोन। बेनिखायनो जोङो गासिबो हारिना थानो नाङा। माबा मोनसे खामानि मावनो गोनांबा नोङो बेखौ गासथाबनानै मावबासो जाफुंजोबगोन आरोना। दा जोङो बेबायदि बुंजायो, गोरिबा गोरिब थाबाय थाया, सानसे समायाव बिनो जोबोद मुंदांखा सासे मानसि जायो आरोना। दा गोबाङा मुगैयो
बेयो गोरिबमोन ओरैबायदि गोरिब थाखा फैसा गैया बिजों रिलेसन थानाङा बिदों माबा खालामनाङा गोबां मानसिया बेबायदि मुगैयो जानो हागौ नाथाय गोरिबखौ मुगैनायनि सिगां गावखौनो एसे मुगैनानै ला जे गोरिबा सानसे समायाव माबायदि मानसि जागोन बेखौ सानग्रोनानै मानसिया एसे माबा खालामनांगौ आरोना दा गोबाङा बिराद मुगैनायबो दोङो माने गोरिब सोरिब माबा माबि बिसिनाव थांजाया माबाया बेफोरबायदि गोबां बाथ्रा दोङो बेनिखायनो गोरिबखौ मुगैनायनि सिगां गावखौनो मुगैना लाग्रोनांगौ आरोना नों साक्सेस जानो हायागौमानि गुबुनखौ मुगैनायखौ माबानो नाङा आरोना बेनिखायनो गाव साक्सेस जाग्रोना देखाय इनिफ्राय गुबुनखौ मुगैनोबो सोलों नोंथाङा जुदि गुबुननि माबायाव साननाय दोङोबा नोंथाङा साक्सेस जाग्रो बेनिफ्राय गुबुनखौ बुंनो थाङा आरोना थिग बेबायदि जायो बेनिखायनो जोंहा गोरिबफोरा जोबोद खस्थ'नि गेजेरजों माबानि गेजेरजों लेखा फरायनो गोनां जायो बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोखौ लेखा फरायहोनो थाखाय एबा साक्सेस जानो थाखाय जोबोद खस्थ'यै सोरनाबा हाजिरा मावो थाइसे थाइनै मोनो बेखौ खरसा जानाय लोंनायाव थाङो फरायनाय थि गैया फरायनाय थि होबा जानाय लोंनाय थि गैया जोबोद दुखु जायो आरोना बिमा बिफाया दा बिमा बिफानि मेगन मोदैखौबो बुजिनो रोंनांगौ फिसाला फिसाजोफोरा जे नोंखौ ओरैबायदि खस्थ'जों फरायहोदो आङो मालाबा नङा मालाबा साक्सेस खालामनानै बिमा बिफाखौ आजादियाव जाहोगोन थिग बेबायदि साननांगौ आरोना दा जोंबो गोरिब जोंबो मोनसे साननाय दोङो जोंनाव मोनसे ड्रिम्स दोङो आरोना बेखौ जोङो लानानै जोंनि फेमिलिखौ ओरैबायदि जोङो मान सन्मानाव लाखिगोन ओरैबायदि सुख सान्तियाव जोङो लाखिगोन होननानै जोंनावबो मोनसे साननाय दोङो दा जोंबो हारिना थाया जोंबो नांबाय थागोन बेफोर खामानिनिफ्राय जोंबो बावगारलाङा जिलागै जोङो मोना जोङो बेलागै खस्थ' खालामबायानो थागोन जोङो बिमा बिफाखौ मेगन मोदैखौ सानसे समायाव हुगारनो नाजागोन आरोना जोङो बिमा बिफाफोरा जोंखौ ओरैबायदि मेगन मोदै हुगार जोंखौ गावनि दुखुखौ एसे खोमानानै गथ' गथायखौ माने खुसियाव लाखियो आरोना बिमा बिफाया गावनि दुखुखौ एसे खोमानानै माने बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोखौ जोबोद हेपियाव लाखियो दा जोङो बिमा बिफाखौ जोंनि दुखुखौ एसेनानै जोङो मालाबा समाव जोंनि साननायखौ साक्सेस खालामनानै बिमा बिफानि मेगन मोदैखौ हुगारनो रोंनांगोन अब्लासो बैफोरबायदि बिमा बिफाया नोंखौ मा टाइमाव हाजिरा मावनानै जाहोनाय मा टाइमाव नोंखौ खस्थ' खालामनानै फिसिबोनाय बेफोरनि बाबा गथ'फोरना उदां जागोन आरोना बेनिखायनो गथ'फोरनावबो मोननैसो पाप नांनानै थायो जे लाइमोनफोरनाव बिमा बिफाया नोंखौ ओरैबायदि खस्थ' खालामनानै फेदेरो फिसियो दा सानैसो लाइमोन दोङो बेफोरबायदिनो माने गाज्रि दोङो माने साक्सेस जानायनि उनाव बिमा बिफाखौ नायस'ना आरोना बिमा बिफाखौ बेलेग जाहैयो माबा खालामो दा बेफोरो जोबोद गाज्रि बिमा बिफाया नोंखौ गुबुनजों बुजानानै मुगैयै मुजुङै हाजिरा मावनानै जुदि नोंखौ जाहोनो गोनांबा बियो नोंखौ साक्सेस खालामबाय उनाव नोङो जुदि बेखौ नायनो बानानै माबा मोनसे बेफोरबायदिनो बुग्लुं सुग्लुं खालामनाय बेलेग जाहोनाय अब्ला सोरनाव थागोन बेफोर बाबा नोंसोरनाव थागोन गथ' लाइमोनफोरनाव बेनिखायनो बिमा बिफाखौबो आरो गावनि लाइफखौबो दानो थाखाय जों गोरिबफोराबो हारिनो नाङा आरोना मालाबा नङा मालाबा समाव नोंथाङा साक्सेस जानो हागौ बेनिखायनो खाफालनि लिरनायजों आरो नोंनि हास्थायनायजों रावबो हमथानो हाया नोङो साक्सेस जानो खमायबा माला मा जागोन बेखौ रावबो हमदां हाया आरोना बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर रावबो गोरिब होननानै गावखौनो माबा फिसा खालामना लानो नाङा आरो गावनो धोनि होननानै गावखौनो एसे लेभेलाव थांनो नाङा आरोना सबबो समान सबबो मानसि माने धोनियाबो मानसि आरो धोनिनियावबो मोनसे टेनसन थायो आरो गोरिबनियावबो मोनसे टेनसन थायो सब सेम सब एखे होनना बुङो आरोना बेखौनो दा बेनोसै नोंथांमोना पुजा बर'नि बागै मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आंथ' जोबोद मोजां मोनदों माने जों गोरिबफोरा बेबायदिनो आरोना माने मोनसे लाइफआव थांनो गोनांबा जोबोद दुखुनांथाव गोनां जायो आखायाव फैसा थाइसे गैया मा गैया दा बेफोरबायदि जाना दङ आरोना जोंल' नङा नोंल' नङा गोबां मानसिया दोङो बे दुनियायाव गोबां मानसि दुखिया दोङो आरो गोबां मानसि माहाजोन मानसि दोङो आरोना सबबो सेम जाया बेनिखायनो जों गोरिबफोराबो माने बेफोर खामानियाव एसे आवगायलांनो माने सायाव थांनो नाजानांगौखि आरोना दा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो पुजा बर'खौ सिनायगोन ना सिनाया बिथाङाबोथ' सासे इउटुबारानो माने भिडिअ बानायबाय थायो ब्लग भिडिअ माबा भिडिअ बानायबाय थायो मोजां नाङो बिथांनि भिडिअफोरखौबो नायनानै आरो नैबे लाइफ स्टाइलखौ नायनानै जोबोद दुखु नांदों आरोना आङो माने सेम जोंनि लाइफफोर बायदि जानाय आरोना बेफोरो दा जोंबोथ' जेबो साक्सेसखौनो जानो हायाखै साननाय बायदिसो थासिगोनसो नामा बेफोरबायदि जायो आरोना हारिया जोंबो
मोनसे साक्सेसखौ लानानै मोनसे ड्रिमखौ लानानै खामानि मावलांनो नाजागोन आरोना अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा बेफोरबायदि नायबाय थानो गोसोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना